खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्मआ दिनैनि गाहाय रादाबाव दङ क'क्राझाराव रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखी बुंदों बिटिसि बिसायख'थिखौ आरोबाव फावसायनायनि इसारा बारग' एनडिएफबिआ डिमाकुसियाव मुंख्लं सान फालिदों बाक्सा जिल्ला गरखा फरायसा आफादा बिपिएफखौ मदद खालामगोन दिनै संसदनि जथुमा आसामनि गोदान समष्टि दाफामनायाव आय'ग दाजानो हागौ आसु एजेवाइसिपिनि गोदान राजखान्थि दोलोखौ बिपिएफ जिएसपि आरो एएसडिसिआ मदद खालामगोन दानिया आबुं रादाब आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखीआ दिनै क'क्राझाराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव दावबायफैदों क'क्राझाराव दावबायफैनाय रायजो बेंगिरिया बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरि मावख'गिरिफोरखौ लोगो हमनानै जौगालु बिथांखि मावफुंनायनि सायाव गुवारै सावरायज्लायो मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै फुंनि समावनो रायजो बेंगिरिया दिसपुरनिफ्राय फैनानै गिबियाव क'क्राझार सार्किट हाउसआव ओंखारफैयो आरो उननि समाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव रावना होयो खौरांगिरिफोरनि मोगा-मोगियाव रायजो बेंगिरिया बुंदों दि बिटिसि बिसायख'थिखौ खुंनाय एबा दोनथ'नाया सरकार आरो बिसायख'थि आय'गनि आखायावसो अब्लाबो आथिखालाव सानफ्रामबो कर'ना गाग्लोबनाय आरो कर'ना बेरामिफोरा बांनायनि सायाव बांनायखौ नोजोर होनानै बिटिसि बिसायख'थिखौ आरोबाव दोनथ'नायनि इसाराखौ रायजो बेंगिरिया होदों बबेखानि कर'ना भाइरास गाग्लोबनाय आरो बिनि थासारिनि बागै दिना रायजोनि सावस्रि बिफानजों सावरायगोन होननानैबो रायजो बेंगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों उदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय डिमाकुसियाव दिनै डिमाकुसि जननि बारग' एनडिएफबिआबो मुंख्लं सान फालिदों डिमाकुसि जननि गाहाय मावख'आव खुंनाय बे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बि अलंबार बि थिरांथा मोनजों लोगोसे गोबांसा मुंख्लंफोरनि सोद्रोमाफोरा बाहागो लायो होननानैबो मिथिनो हादों रिपर्टनि बादिब्ला मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बि थिरांथाया मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो आरो उननि समाव बि रिन्दावनि दैदेननायाव मोनसे मेल खुंफुंनाय जायो आरो मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरखौ गांफा गांफा आर'नाइ होनानै बरायो बबेखानि दिनैनि समाव गावजों गाव एना एनिखौ नागारनानै बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंनायाव इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनो थाखाय बि थिरांथाया बे मेलनि गेजेरजों बयखौबो खावलायो होननानैबो मिथिनो हादों मख'नो गोनां दि 1988 मायथाइनिफ्रायनो दिनैनि सानखौ एनडिएफबिआ आफादनि मुंख्लं सान महरै फालिबोदों मिथिनो मोननाय बादिब्ला एनडिएफबिनि 33थि मुंख्लं सानखौ दिनै चिरां जिल्लानि कयला मयलायावबो गाजा गोमजायै फालिनाय जादों कयला मयलायाव मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआर गोरोबथायाव सागान होनाय धीरेन बर' आरो बि सावरायग्राफोराबो बाहागो लायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों बाक्सा जिल्ला गरखा फरायसा आफादा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ मदद खालामनो सिगांबोदों सुलुङाव मिथिनो हानाय बादिब्ला बाक्सा जिल्ला गरखा फरायसा आफादनि आफादगिरि राजु बसगाईनि दैदेननायाव दिनै बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय आक्सुनि मावख'आव मोनसे मेल खुंफुंनाय जायो बे मेलावनो आक्सुआ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ आरो बिपिएफनि बिजाथिफोरखौ बाक्सा जिल्लानि गासैबो मोन 11 बियाबावनो मदद खालामनो थाखाय थांखि लानाय जायो बेनि बागै बाक्सा जिल्ला आक्सुनि आफादगिरिया फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय सानफोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारानो आक्सुनि दाबि दावाफोरखौ मावफुंबोदों बेजों लोगोसेनो 23 नं दिहिरा बियाबाव गरखा हारिनिफ्राय राजु बरालखौ बिपिएफआ बिजाथि होनायनि थाखाय आक्सु बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफखौ मदद खालामनो थांखि लादों दिनैनिफ्राय 18 सानसिमहालागै भारतनि संसदनि जथुमा जगोन बे जथुमनि समावनो चीन हादर कर'ना भाइरास आरो गुबुन गुबुन आयदानि सायाव सोमोन्दो लानानै रायज्लायनो गोनांजों लोगोसे आसाम बिधानसभानि गोदान समष्टि दाफामनो गोनां आयदानि सायावबो रायज्लायनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम बिधानसभानि गोदान समष्टि दाफामनो गोनां गोहोखौ बिसायख'थि आय'गनिफ्राय मोनसे बिल एमेन्डमेन्ट खालामनानै मोनसे आफाद एबा गोदान आय'गनो गथायनो हागौ मख'नो गोनांदि एइबारनि संसदनि जथुमाखौ सिगाङावनो मोनसे सर्वदलीय जथुमा लिंग्रोआलासेनो फज'नो नाजानाय जादों आसामनि राजखान्थि फोथाराव माखासे समनिफ्रायनो सावरायजागासिनो थानाय आसु एजेवाइसिपिनि गोदान राजखान्थि दोलोआ असम जातीय परिषद मुङै जोनोम जामारबाय बबेखानि दिसपुरनिफ्राय बिजेपिखौ गैया खालामनो थाखाय आसु एजेवाइसिपिआ गोदानै दानो गोनां ओनसोलारि राजखान्थिखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलो क'क्राझारनि एमपि नबकुमार सरैनिया दैदेननाय जिएसपि आरो एएसडिसि हानजाया मदद खालामगोन आरो 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव खौसेयै बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै बुंनाय
बुंदों असम संग्राम मन्चनि मावफुं आफादगिरि अदीप कुमार फुकना। अदीप कुमार फुकना बुंनाय बादिब्ला आसु AJYCPनि गोदान राजखान्थि हान्जाया आसामनि राजखान्थि फोथाराव सोलायनाय लाबोगोन, नाथाय कंग्रेस AIUDF नि जथायारि गोहोखौ माब्लाबा मदद खालामनाय नङा। बबेखानि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव BJP आरो कंग्रेसखौ नागारनानै आसामनि गासैबो ओनसोलारि राजखान्थि दोलोफोरानो ज' जानानै बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो 2021 नि बिसायख'थियाव BJPखौ फेजेननायनि बेनो मोनसेल' राहा होननानैबो असम संग्राम मन्चनि दैदेनगिरिया बुंदों। बेनि थाखाय रायजोनि गासैबो ओनसोलारि हान्जाफोरखौ ज' खालामनो थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो दं। गासैबो ओनसोलारि राजखान्थि हान्जा, ट्राइबेल आफाद, गौथुमफोर, ट्राइबेल मावसुमाफोरा जयैनो आसु AJYCPनि दानो गोनां राजखान्थि हान्जाखौ मदद खालामगोन। जों माब्लाबाबो हादरारि राजखान्थि हान्जाखौ फोथायला होननानैबो अदीप कुमार फुकना बुंदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानखौ सुलुं बादियै गाबोन मंगलबार 15 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा ओरैबादि। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनिबो जाथावना दं। अदालगुरि जिल्ला। गाबोन अदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलिनि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुंबो दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।